Wow. Hello guys, welcome back to Nilkanazari YouTube channel guys. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनो थाबाय लोगोफोर जों दिनैहाय मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जों मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना। नोंथांमोना थफादों आंजों लोगोसे नायफालांदो आरोना। नै लोगोफोर जों दायो ओंखारबाय बोराय बुरि बेरायनोसै दसे। नै स्कुटिजों जोंना नै बेजाखा दामिसो जोंना स्कुटिया दाबो फैसा गैया गारि बायनो लोगोफोर बेजों बेरायसाबबाय नांगौ। फाइनालि सफैबाय लोगोफोर नै जों फैनाय जायगायाव Head west. Bodoland Heritage Agro Tourism. नै सफैबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बाव बेरायफैनो हागोन। नै हाजोआ ओरैबायदि समायनाखा। अनलाइन हमस्था हेलमेट हमनाया खोमायाव साजोबबाय आंनिया ओंखायनो हमासै आं आखायासो लाबाय। नै बेयावथ' बिराद गोजौखा। आयौ जोंना माखौ हागोन नाया जानो नङालै थाबायनोसै दा नों सालायदो आं थाबायनोसै। नै लोगोफोर हाजोआव होजेनबाय जों स्कुटिजों मावबाय। नै लोगोफोर गोजौआव सासे थांग्रोबाय बहाय थाबायनांबायसो आङो माने थाबायगासिनो लोगोफोर नै थाबायनांबायसो स्कुटिजों फैना स्कुटियाव सानै लाखिनो हायासै। नायनोसै गोजौआव मा दं लोगोफोर जोंबो फार्स्ट टाइम। बरिया नै बावसो बेरायहैदों आं थ' थांसै ओइलाय सिङाव मोजांथार जायगायाबा नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैदो लोगोफोर। मा जायगा मोनलायो फुलबारि उदालगुरि फुलबारि आं दहाय नोंथांमोननो देखायखादोंना लोगोफोर। नै गाजा नै गोजौनिफ्राय खेबदों आङो लोगोफोर। नै लोगोफोर बैयावबा मा खालामो प्रग्राम ओरै माबाबा बेयाव खामो खोमा ने प्रग्रामनि जाबा। ओमफ्राय नै बाव गोबां मेरला मानसि दंफैयो नै लोगोफोर। नै मोजांथार जायगाया नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन। बैजों गथ'फोर गेलेग्रा हनै ओइलाय गाइस उदालगुरि टुरिस्ट प्लेसेस मास्ट भिजिट स' बिउटिफुल। हा ओंखारनो हायो ओंखारनो हायोबाथ' ओंखारनोसै होनबालाय हरैनो नै ओरै ओंखारनोसै जों ओरैबो थांजायो आरो ओमफ्राय ओरै थांला जों नैबेयावहाय नायनोसै आरो मा मा दं नैबाव। वाव नै गाजा ओरै दसे गेलेहैनोसै लोगोफोर। बोरै थांनो बोरै जाबाय दा मा ना ओरै ओंखारनायनिब्रा मा जाबाय आं केन्देला माबायदि गाननो गोजान जायोलै ओरै बेयावबो दंदां माबायाव रायन' ना मा बेयावबो थांफेराखै आं। हेवा गाखोबाय दसे मा होनो गलायखौ नोंसिना मा होनोमोनलाय उदालगुरियाव मा जलंगा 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 होनबावोनो खोन्थाहरलाय आङो कमेन्टआव जलंगा होनो उदालगुरियाव जोंना हेवहासो होनोलै चिराङाव हेवहासो होनो चिराङाव। नै लोगोफोर सानदेआवहाय जों दिनै सानदे नालाय बेखायनो बेरायफैदों आरोना जों। ओमफ्राय नै गथ'फोरनि मा मा गेलेग्रा दङ नै बिराद गेलेग्रा दङ मा मानो बेयाव हेवहा दङ सुइं मा गेलेहोनो हागोन आरोना बेयावबो नै थाबाय जायो। ओमफ्राय आङो सेन्देला बेलेग गानबोदों नालाय बेखायनो आं बेखौ गाखोआसै आरोना। ओमफ्राय ओरैबो दं नै मोजां मोजां जायगा दङ बेयावबो गेलेहोनो हायो नै गथ'फोरखौबो। ओइजोंबो माखासे गेलेग्रा दङ आरोना लोगोफोर। नै
फैनानै नायफैनो हागोन लोगोफोर नोंथांमोना नै बिराद मोजां जायगायालाय ओरैनो पिस आरो मोजांनो बेयाव हाजो नै बिराद मोजांखा ओमफ्राय ओरैहाय लामा जों ओरै बारस'बोदों ओमफ्राय ओरै दा थांनायाव ओरै थांसिगोन आरोना ओमफ्राय आंना बोराया हनै आं बेखौ मानसिफोरनि भिडिअ'आवसो नुबाय थायोमोन ओमफ्राय मा जायगायाव दङ बिदिया बेलाय सानबाय थायोमोन आरोना ओमफ्राय बारा गोजाना नङा जोंनि न'निफ्राय 30 मिनिटसोल' लायो लोगोफोर होबोथारबाय जों मेपाव नायनानै दिनैहाय नै लाभ हार्ट नै दाना बाव गाखोनायनोसै आं दख'ना गानबाबो दख'नासो गानबोबाय नालाय बेखायनो एसे गाखोनाया लोगोफोर देनजार सायो आथिंफ्रा जाबाय ओइथिं ओंखारबोदोब्रा नै लोगोफोर माबायदि नुदों मोजां मोनदोंबा बेरायफैदो लोगोफोर सानदेआव ओरैनो दसे जायफ्रा खाथिनि फैनानै बेरायफैनो हागोन बेयावहाय प्रग्राम आरि खालामो खोमा नै प्रग्राम एरि जाबा बेयाव प्रग्राम खालामो खोमा बेयावहाय ओमफ्राय ओरैहाय नै बेखौथ' आं नोंथांमोननो देखायखाबाय ओरैहाय फैलाय बैखौ फरायनानै मा लिरदों बेयाव लोगोफोर नै बाव मा लिरदों Do not pluck fruits and flower. Fine 1000 नांबावोसोनो फाइना आं दहाय ओमफ्राय बैहाय लामायाव बिबार फांसे जा मोजां नुबोदोंमोन आरोना है बेखौ लांनोसै नामा दा दालाय सिफायनानै होनलायसिदोंमोन आरोना ओमफ्राय नै बाव बिदिसो लिरनाय दं आरोना डेन्जारेससो जोंना 1000 गैया ओमफ्राय आखायाव नै गाजादा लोगोफोर नै बावनो हाजोआ बावनो नै बरियाखा ओमफ्राय गाहायाव बिदि आरोना गथ'फोरनो गेलेनो मानो बिराद मोजां खालामदों जायगाया फैदो लोगोफोर होमबा दसे बेरायबावनोसै ओइजों मा दं नायहैबावनोसै ना ओरैहायथ' गथ'फोरनि गेलेग्रा माग्रा बैजों मा दं नायहैबावनोसै फैदो लोगोफोर नोंथांमोना देखायनोसैलाय ओइजों मा दं आरोना दसे नै गारि साखाया आंबो फार्स्ट टाइम लोगोफोर बेयाव फैनाया मानसिफोरनि भिडिअ' फट'फ्रावसो नुदोंमोन आङो ओमफ्राय दिनै फैबाय आरोना जों बोराय बुरै गिर्जा गनानै दसे बेरायनोसै होननानै 30 मिनिटसल' लायो जोंनि गरायमारिनिफ्राय उदालगुरि गरायमारिनिफ्राय लोगोफोर नै नोंथांमोना नुदोंना बड'लेण्ड स्प्रिं फेस्टिभेल 2025 बेवहाय जायो आरोना लोगोफोर नै ओरैबो बैजोंबो बिबार बारि गोजा नै बिबार दाथ' बिबार एसेबां बिबार बारनायफोरखौ नुनो मोनाखै जोङो ओरैहाय माखासे दङ नै ओमफ्राय माखासेफ्रा दाथ' रोदोमजोब्बाय नालाय गोदान एसेबां बिबार बारनाय गैया आरोना लोगोफोर नै मेरला मानसि फैदोंमोन दहाय बिराद गोबाङैनो ओमफ्राय माखासे थांलाबाय आरोना ओमफ्राय बैजोंहाय माखासे थांलाबावदों गारिफोर लानानै फैयो नै बाइकफोर लानानै खाथि खालानिया नै लोगोफोर I love Bodoland heritage agro tourism लोगोफोर जिरायबाय नै दसे रेस्ट लाबाय दसे नै जायगाया बिराद मोजांबो जिरायनो नै लोगोफोर लोगोफोर नायनानै लादो फरायदो आरो नायनानै लादो आरोना ओमफ्राय बेरायफैदो नोंथांमोना जायगायाव लोगोफोर जोङो सप्तासेयाव बेबायदि खामानि मावनानैनो जोङो बिजि थायोना बिजि थानानै जोङो मेङो डिप्रेसन थायो टेनसन जायो गोबांथार बेबायदिनो खामानि मावनायफोरजों जोङो बिजि थायो बेखायनो जोङो बेफोरखौ जोङो जोंनि माइन्डफोरखौ रिफ्रेश खालामनो थाखाय जोंनो बेबायदि जायगा नांगौ मालाबानि समाव जोङो बेबायदिनो टाइम लानानै सानडे समफ्राव बेफोरबायदि बेरायफैनांगौ आरोना बेखायनो जोंबो दिनैहाय दसे बेरायफैबाय बोराय बुरै जोंनि माइन्डफोरखौ रिफ्रेश खालामनो थाखाय आरोना लोगोफोर आजिखालि बयबो मानसिया फ्रि जाला नालाय बयबो बिजि जासै टेनसनाव थासै खामानियाव बिजि जासै स' लोगोफोर जोंनो बेबायदि मोनसे सान्थि जागा नांगौ जायो मालाबा समाव बेबायदिनो जोङो दफा दफा
माइन्डखौहाय रिफ्रेश खालामफैनांगौ जोंनि माइन्डफोरखौ जाहाथे जोंनि सप्तासेनि मा होनो बिजि थानाया टेनसन थानायफ्रा रिफ्रेश जाफैयो आरोना बेयावहाय फैनानै बेबायदि जोंनो मोनसे दिनै जायगाफोरखौ बानायना होदों दायो थांफिननोसै लोगोफोर दिनै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो